हाखौ हगारनांगौ। पुलिसालाय सोर? पुलिस प्रसासनालाय सोर? सासे पुलिस पार्सनेला सोर? सासे असिया सोर फैनानै जे नोंसोर हा हगार होननानै बुंनो? बिसोरहाथ' बेखिनि राइट थाया। दा डेभेलपमेन्टनि नामाव जोङो जोंनि मानसिनि हा सिख'नायखौथ' जोङो मानिनानै लानो हाया। बेवहाय जोङो बिथांमोनखौ खबर लाफैदों, जों बिथांमोनजों दङ। मा मा ओंथियाव माबा एग्रिमेन्ट जादों नामा जे खामानि स्टार्ट जायोब्ला 18निफ्राय 20 हाजार साख्रि मोनगोन होननानै मैया आङो सिएम बिथां प्रमद बर'नि खुगायाव खोनादों मैया। आदानि ग्रुपखौ जोङो साख्रि होग्रा ग्रुप होननानै मिन्थिखाया। बिथांमोना साख्रि क्रियेट खालामग्रा बा जब क्रियेट खालामग्रा ग्रुपआनो बा इनस्टिटिउसनानो नंखाया। बेवहाय 9था माबायावसो, प्लान्टआवसो, प्रजेक्टआवसो बिसोरो 3315 मानसिनो साख्रि होदों। अब्ला बेयाव मोनसेयाव माबोरै 8 to 10 thousand, 8निफ्राय 10 रोजा माबोरै साख्रि होनो? बेखाय गावनि मानसिखौ बेबादि फोलायालासिनो, थगायालासिनो थार बाथ्राखौ बुं। जों एसे गोबावाखैब्लाबो दिनै अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनिफ्राय आरो बर' हिउमेन जास्टिस फरामनि जानानै जों दिनै बेवहाय खबर लानो फैदों। बे एपिडिसिएलनि थाखाय जा हा होनायनि दावराव जागासिनो, बे आसलते साडेनलि एडभान्टेज आसाम 2.0नि उनावहाय लानाय डिसिसन। जों मिथिनायावहाय बेखौहाय जिथु 3000 बिघास एबा 3000 बिघा हा बिटिसिनि जिथु नटिस बेयावहाय आरो बे पर्बतझरा साब डिभिजन लेन्ड एडभाइजरि बर्डनि मथेब्ला 3600 एबा 3600 बिघा हा आदानि ग्रुपनो होनायनि जिथु थांखि एबा डिसिसन जादों बा एप्रुभेल होदों, बेखौ जों नायोब्ला नुयो जे बेयो आसलते स्टेट गभर्नमेन्टनि डिसिसन मथे, बेनि सायाव सोनारनानैसो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौहाय एप्रुभेल होदों। खिन्थु जेखौहाय जों नुयो जे सिक्स सिडिउल एरिया एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावहाय स्टेट गभर्नमेन्टहा जेबो से थाया। बिथांमोना बेवहाय इन्टारफेयार खालामनो हाया। बियो डाइरेक्टलि कनस्टिटिउसनेल मेटार। बेखौहाय बिटिसि गभर्नमेन्टआ डिसिसन लानो हायो। खिन्थु बिटिसि गभर्नमेन्टआ जिथु नटिस होदों, बे नटिसआ on the basis of the decision of the state government। State गभर्नमेन्टनि cabinet जथुम्मानि डिसिसननि सायाव सोनारनानैसो बे एप्रुभेलखौ होदों, जेखौहाय जों गनायथावा। दिनै सिक्स सिडिउल एरिया आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय बेबादि नन ट्राइबेलनो हा होनायनि खुनु बेबस्था गैया। नन ट्राइबेल आरो नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोरनो हा होनायनि जेबो बेवहाय बेबस्था गैया। बेखौनो दिनै खालामनाय जादों। जों ओरैनो सा साज्राङै नायबा नुयो जे जोंनि बे बिटिसि ओनसोलनि रायजो राजाया, स्पेसियेलि बर' हारियाहाय खोलोब खोलोब दिनै 60-70 बोसोर आन्दलन खालामबोबाय गावनि हानि मोनथायनि थाखाय, गावनि राजखान्थियारि मोनथायनि थाखाय, गावनि जा सिनायथि बे मोनथायनि थाखाय। गासैबोनि उनावहाय दिनै एकर्ड मोनथाम जालांबाय। बेनि उनाव दिनै जुदि आरो जौगाथायनि मुङाव बेबादि हाजार हाजार बिघा जुदि दिनै गुबुननो हगारनानै होयोब्ला बे बेसेबां माने गिथाव बाथ्रा। गिथाव होननानै बेनिखायनो बुंदों जे दिनै बिघासे बिघानै नङा बा हाजारसे हाजारनै बिघा नङा, एसेबां बुरजा बिघा आरो जेरावहाय जोंनि मानसिफ्रा माने खहा जागोन, डाइरेक्ट खहा जादों। दा बेवहाय खहा जानायाव जोङो खोनानो मोनफैबाय बेवहाय जे सोरखौबा सोरखौबा दासिम ओरैहालागै माने बुजायनो नागिरदों जे फांसे साहा बिफाङाव 2000 होगोन, फांसे राबार बिफाङाव 1500 होगोन, फांसे गय बिफाङाव 600 होगोन। खिन्थु वान टाइम पेमेन्ट जागोन, बियो खनसेल' होनाय जागोन। थ' बे खनसेल' होनायजों बेसे दिन जानो? आरो बुहुद माने खुथार खुथार बुंनायनि उनाव न'खौ नागारगोन, खिन्थु न'नि नसुंगुरिनिफ्राय बारि बागान बे प्रजेक्टनि थाखाय, पावार प्लान्टेसननि थाखाय बेयाव हगारनाय जागोन। थ' मानसियाथ' न'खौल' लुनानै थानो हाया, बारि बागान नांगोन, आबाद मावनानै जानो नांगोन, फिसा फिसौनि इयुननि खोथा दङ। बेवहाय गासै खोथाखौबो साननानैसो खामानिखौ मावनांगौमोन। Especially six schedule area, tribal belt and ब्लकआवहाय जोंहा जिथु गावनि खुंथाइ बेबस्था मोनदों, बेवहाय फार्स्ट प्रायरिटिया जानांगौ रायजो, फार्स्ट प्रायरिटिया जानांगौ जोंनि बे ओनसोलाव थानाय संगथनफोर, बायदिसिना हान्जाफोर, जायफोरजों रायजो लानानै माने प्रायर कनसेन्ट लानांगौ। आनखि इउनाइटेड नेसन्सआवबो बे जोंनि राइट्सआव लिरनाय दङ जे थागिबि फिसाफ्रा, ट्राइबेलफ्रा एबा इन्डिजिनियास फिसाफ्रा, ट्राइबेलफ्रा एबा इन्डिजिनियासफ्राहाय बिसोरनि एरियायाव जुदि माबा मोनसे मावनो नागिरबा, इभेन सोरखाराबा जुदि फिसा मोनसे इनस्टिटिउट गायसननो नागिरदोंब्लाबो बे ओनसोलनि थागिबि फिसाफोरनिफ्राय माने प्रायर कनसेन्ट लाग्रोनो नांगौ सिगाङावनो। मिथिहोग्रोनांगौ। दा जोंनियावबो बेयाव अन्त'थ' बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ खालामनो हायोमोन। गासैबो संगठनफोर, गासैबो हान्जाफोर आरो बे ओनसोलनि रायजो राजाखौ लिंनानै जिरायग्रोनो हायोमोन जे बेबायदि बेबायदि मोनसे प्रप'जेल फैदों स्टेटनिफ्राय बा एपिडिसिएलनिफ्राय। थ' बिनि नेगेटिभ, पजिटिभ बेफोर एफेक्टफोरखौ बुंनानैहाय सावरायना लाग्रोनायमोनब्ला दिनै बे अबस्थाया जानाय नङामोन। बेवहाय बे दुखुनांथाव जादों। आरो मोनसे खोथाया जाबाय, साख्रिनि खोथा बुंदों। बे जोङो मिनिगोनसो ना मा बुंगोन, माने बुंथावा। दिनै मा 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 ओंथियाव माबा एग्रिमेन्ट जादों नामा जे खामानि स्टार्ट जायोब्ला 18निफ्राय 20 हाजार साख्रि मोनगोन होननानै मैया आङो सिएम बिथां प्रमद बर'नि खुगायाव खोनादों। मैया मोनसे आं ससियेल मिडियाआव नुदों। आरो बुंदों जे जेब्ला कमप्लिट जागोन बे प्रजेक्टआ, अब्ला लायनो माने 8निफ्राय 10 हाजार सुबुङा पारमानेन्ट साख्रि मोनो। नाथाय मा बेसिसाव बुंदों? एग्रिमेन्ट जादों नामा? जब एग्रिमेन्ट जादों नामा जे बेसेबां होगोन जोङो होननानैहाय? दिनैनि दिनावथ' आरो हाजिरा मावनानै माने बे इनस्टिटिउटखौ गायसननाय नङा बा बे इन्डास्ट्रिखौ गायसननाय नङा जे जेराव जोङो 18-20 हाजारा साख्रि मोनगोन। आरो इन्टारेस्टिंलि बेखौ जुदि जोङो पाब्लिक डमेनाव नायो, नुगोन जे आदानि ग्रुपहा बेबादि प्लान्ट, पावार प्रजेक्टनि प्लान्टआ दिनै सारा इण्डियायावहाय अलरेडि नयथा दंखायो, मोनगु दंखायो, नाइन प्लान्टस दङ। बेयो 10 नम्बर जागोन जोंनि बेयाव खालामनो नागिरनाय। स' बे टटेल नयथा जिथु प्रजेक्ट दङ सोलिगासिनो थानाय, बेयावहाय टटेल साख्रि होदों 3315, 3315 मानसियाल'सो दिनैसिम नयथा पावार प्लान्ट माबायावहाय प्रजेक्टआव खामानि मावगासिनो दङ। थ' आदानि ग्रुपखौ जोङो साख्रि होग्रा ग्रुप होननानै मिन्थिखाया। बिथांमोना साख्रि क्रियेट खालामग्रा बा जब क्रियेट खालामग्रा ग्रुपआनो बा इनस्टिटिउसनानो नंखाया। बेवहाय नयथा माबायावसो, प्लान्टआवसो, प्रजेक्टआवसो बिसोरो 3315 मानसिनो साख्रि होदों। अब्ला बेयाव मोनसेयाव माबोरै 8,000 to 10,000, 8निफ्राय 10 रोजा माबोरै साख्रि होनो? बेखाय गावनि मानसिखौ बेबादि फोलायालासिनो, थगायालासिनो थार बाथ्राखौ बुं। दा डेभेलपमेन्टनि नामाव जोङो जोंनि मानसिनि हा सिख'नायखौथ' जोङो मानिनानै लानो हाया। बेवहाय जोङो बिथांमोनखौ खबर लाफैदों। जों बिथांमोनजों दङ। दुखुनि समाव जोंनि आइ आफा रायजो राजाजों जों गसंदों। जों सोंदों माबायदि जां। आरो खोनाफैदों जे सानफ्रोमबो पुलिस फर्स फैयो, बेवहाय दामब्राखौ नागिरफैयो, बायदि बायदि खोथा बुंफैयो, हाखौ हगारनांगौ। पुलिसालाय सोर? पुलिस प्रसासनालाय सोर? सासे पुलिस पार्सनेला सोर? सासे असिया सोर फैनानै जे नोंसोर हा हगार होननानै बुंनो? बिसोरहाथ' बेखिनि राइट थाया। बिसोरो ल एन्ड अर्डारनि मानसि। बेवहाय सोर बाहायदों? मानो एसेबां असान्थियाव थानो गोनां जादों दिनै जोंनि रायजो राजाया? बेखाय बेखौ साननांगौ, सानफिननाया मोजां। खारन सोरबाया बुंहरब्लानो सोरखौबा सन्थुस्थ' खालामनो, स्टेटखौ सन्थुस्थ' खालामनो, बा सोरबा गिदिर इन्डास्ट्रियेलिस्टखौ सन्थुस्थ' खालामनो, बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ सन्थुस्थ' खालामनो थाखाय जों गावनि मानसिनि खहाजों खालामना लानाया बे गिदिर इनाय जागोन। आरो बेखौ जोङो होबथानाया बयनिबो बिबान।